गरम जालाय थारदोंलै बिसोरो नाजाखाया बर' हिनजावफोरा ओंखायनो बैसागोनि से अक्ट'खालि खुलुमथारनांगौ सनमान होनांगौ मानो बिथांखौबो दान्दिसे सिनायथि लानो खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो खावलायनाय जाबाय। बे समाव आंनि सिनायथि फोरबोखौ बे समाव दोनथ'नानै बिथांनिसिमबो आं आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोगोसे खेलाजुलि बियाबनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सामलाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो आं बुंनो थाखाय बा सम एसे गोलाव नांगौमोन नाथाय बेखेवनानै फोरमायनो हायासै बेयाव दा समा लेट गथ'फोरखौ माब्लाबाबो एक्सट्रा जानो होनाङा लोगोसे जानो लांफाखा दानो जाथ'वा मबाइल नायनानै गेम गेलेदों ना फिल्म नायदों ना माबा नायदों बेखौ नोजोर हो दानो जाथ'वा नोंसोर जाग्रो होनना न'सियाव मबाइल थायो नाथाय बिदि जानो होनाङा जाखानांगोन लोगोसे नांगोन नों माबा मोनसे खामानि मावदों उनाव माव गौतमनि खुंगा 73 बोसोरारि जथुम्मानि दिनैनि बे गेवलां मेलाव नुजाथिफैनो हानाय हांख्रायनानै लाबोजानाय आलासि सारजों लोगोसे मेडाम आरो लोगोसे थाबाय खेलाजुलि बियाब दुलाराय बाथौ गौतमनि मानसिफोरजों नायजाबाय थानांगौ होमबानो 1 लाख मोनखायो आं आरो दा बिबुंथि होदेरबावबा 50,000 बारायो आरो मेथाइ खनदेरबावबा दोंसेयाव 10,000 करि बारायगोन गेम गेलेदों ना फिल्म नायदों ना माबा नायदों बेखौ नोजोर हो दानो जाथ'वा नोंसोर जाग्रो होनना न'सियाव मबाइल थायो नाथाय बिदि जानो होनाङा जाखानांगोन लोगोसे नांगोन नों माबा मोनसे खामानि मावदों उनाव माव ओंखाम